आंनि वाटारमेलन जे खेथि बियो दिनैहाय जोङो खाबाय बियो सेकेन्ड टाइम जोङो दाख्लैबो जोङो हरखांबाय आंनि एबि टेक्निकेल फार्मिं चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय आङो दा बे समाव नोंसिनो आंनि वाटारमेलन बागान अर्थात खेथिखौ आं देखायगोन नैबेनो आंनि वाटारमेलन बागाना फार्मिंआ नायदो नै फुरा ग्रीन गोथां जाजोब्बाय गासै बेवहाय 4 बिगासो दङ आं नोंसिनो दिन्थिलांगोन नै फिथाइया बिदि जाहांबाय अबेबा फार्स्ट थाइजेननायफ्रा देरबाय आधा केजि गाहाम जाबाय नायदो नै बिराद हेल्थि जादों बिफांफ्रा नायनि बिजौफ्रा ओइ बिबार दङ ओमफ्राय अबेबा दासो थाइगासिनो दङ बिबार लागासिनो दङ गासैहाय बे हायावहाय 4 बिगा दङ गिदिर जाबाय नै नायदो नै फिथाइया साइसनिथार फिथाइया नै आरो नैबावबो नै एकदम पाटल माल होननानै बुङो बेखौ बिनि दामा एसे बांसिन जायो आरो आंनि वाटारमेलन जे खेथि बियो दिनैहाय जोङो खाबाय बियो सेकेन्ड टाइम जोङो दाख्लैबो जोङो हरखांबाय जोङो दाख्लैहाय 30 कुइन्टेल जोङो हरदोंमोन हरनाया जोङो 10 थाखा दामै जों बेखौ हरनाय जादों 30 कुइन्टेल जोङो 30,000नि हरदों बिनिफ्राय बिदिनो खुस्रा मुस्रा जोङो फानदों जोङो बिदिनो लकेलावहाय ओरै अरुणाचलावहाय जोङो 20 थाखा केजि जोङो बेखौहाय जोङो हरनाय जादोंमोन बेनिफ्राय माखासे बिदिनो 15 थाखा 13 थाखा जों बेबायदि फाननाय जादों ओमफ्राय खिन्थु जोङो सासे एसे बुरजा लाग्रा बेफारि जों बिथांनो जोङो 10 थाखाय हरदों जों दिनैबो बिथांनो हरगोन दा आङो नोंथांमोननो देखायलांगोन बिनिफ्राय दाख्लैहाय जोङो बेखौ गायनाया जानुवारिनि 20-25 थारिखनिफ्राय जोङो बेखौ गायनाय जादोंमोन बेनिफ्राय दिनैहाय जोङो दिनै मेनि 3 थारिख दा जोङो दिनैहाय टाटा मबाइलजों हरनाया बियो नैथि खेब दा नोंथांमोना फिथाइनि जिथुनाखि सेप नै बियो मथा मथि 3 केजिनि खाथियाव जागोन बियो ओरै देखाय नायनो हागोन नै फिथाइफ्रा फुरा मोनजोब्बाय नै फिथाइफोरखौ नाय नै एकदमबारे बिराद साइजनि आरोखि बेयावहाय जोंहा भेराइटिस हिसाबैहाय शिबाजिखौ जों लानाय जादों बेनिफ्राय माखासे नेताजी दङ बेनिफ्राय थाइखजेनबो दङ बेनिफ्राय गिदिरथार लखबबाय नै माला बेफोरनो दा मोनसे टाटा मबाइला बैथिंजाय टाटा मबाइल ओइ अस्थाद टाटा मबाइल अस्थादाव नै बेनो दा फुगासिनो दङ जोंहा नै बस्ता मोनसेयाव जोङो 51 करि सोयो आरोखि नाय फिथाइफ्रा नै बेयावबो नै माबायदि सोगासिनो दं बस्तायाव बेसेबां जाखो $48 थांबाय 51 बे जाबाय आरो 51 करि सुयो नै बेबायदि आरो पुरा सलिडखा 3.5 केजि 4 केजि 5 केजिसिम थांदों जोंना फिथाइया सुगासिनो सोगासिनो माबायदि सुयो नै ओइ হাই কবি ওস্তাদ হাই ব্রো টাটা মোবাইলৰ উঠিছে আমাৰ এই ওস্তাদটো লোড কৰি আছে তৰমুজ আছে সেই বস্তা হল
আমাৰ ইয়াত 40 40 আৰু 20 উঠিব 20 উঠিব না 30 কুইণ্টেল 30 কুইণ্টেল 30 কুইণ্টেলক কিমান 30 কুইণ্টেল হৈ যাব দামটো খালি সস্তা দি আছে ৰাইজে অলপ বঢ়াই দিব লাগে অলপ বঢ়াব লাগে এতিয়া মালিকটো হেভি লছ আমি না ইমান কষ্ট কৰিছে আপুনিতো দেখিছে পচিনা ওলাই গৈছে পচিনা ওলাইছে হলেও কি কৰিবি আৰু লছটো হোৱা নাই মোটামুটি 2 লাখটো আমি ভাবো চিন্তা কৰ দৰকাৰ নাই লছ জানাই নংলা মুলাটো फैखाबाय আটাই ৰাইজে খালি মিলি জুলি যদি কোনেবা খাবলৈ ইচ্ছা আছে অৰ্ডাৰ কৰিব পাৰিব এইটো চাহ সুগাसिनो दङ नै माबायदि सुनाय जायो तरमुजखौ नायदो लेबारफ्रा रोगागासिनो वाटारमेलन रा साइजनिखा नै फिथाइफ्रा नायदो माबायदि नै नाय माला नै जाजोबबाय अयथासार गोदै नायदो नै गोजाखा आंबो एसे जानाय नायनानै देखायनोसै नायदो बरियाखा गाव गायनायथ' थावसिन जायो गिलिरथार मथा-मथि 5.5 केजि जागोन आरो स' गाइस जुदि नोंथांमोना मावनो जुदि थांखि लायोबा मावनो हागोन देग्लायथ' सिजोना बिराद मोजांमोन अखाबो माने सम सम हाबाय थानाय दैबो होनो गदों आरो जोङो बेबायदि दा देग्लाय बिराद मोजांमोन आरो सिजोना खिन्थु बोथोरखौ एसे नायनो गोनां जायो दा जुदि बोथोरा मोजांबा मोजां प्रफिट मोनगोन ओमफ्राय साक्सेस जागोन खिन्थु बोथोरा जुदि थिग नङाबा वेदारा लस जानायनि चान्स थायो तरमुजआवहाय दा लस मथा-मथि माने जिगाबनि अर बायदिसो मोनो आरो तरमुजनि फैसाखौ मावनो हायोब्ला दा बेनोसै गाइस आं खनसे जास्रानानै नोंथांमोननो देखायबाय नो एसेयावनो जोब्बाय थेंक इउ